শিলাছড়ি মনোবঙ্কল টিটি এডিসি কনস্টিটুয়েন্সि বিশিগ খবজनाय सुकनाछुरि एडिसि विलेज 3 জানুয়ারি तालनि 4 सालमारि 4 साल खलाइजाखा कथुमुं बान्दा कथुमुं बान्दा खलाइमुंनि बिसिंतै बागजाखा खथों तै जुदा जुदा बदलिया करै नुखुं खुंबा चिचारनि खरक सारा थाम चिचार भोटार तिप्रा मथा बदलनि बाना रमखा बरकनो लामसखा टीटी एडिसिनि सीएम पूर्णचंद्र जमातिया एमएलए गुमती डिस्ट्रिक्टनि वाईटीएफनि प्रेसिडेंट सुजय अचय तैतंगो जुदा जुदा तिप्रा मथा बदलनि सेंग्राग्र विभिन्न पार्टीनि फायै तिप्रा मथाओ जारा जुगरुनाय जयन रुनाय बरकनो जों अनारेबल सीएम जिनि बसखांगो दंगो ताइ जों जत जिनि बुबाग्रानि नेतृत्वे बरकनो जों तिप्रा मथाओ फाइमानि बागै बरनो जों लामजाक सबखा तिनिनि सिमिन बरक तिप्रा मथा अंखा टोटेल अंखा 57 फैमिली और वोटर्स अंखा 138 वोटर्स जत याफा खरबायदि तिनिनि सिमिन बरक जिनि तिप्रा मथानि फैमिली वा बरक जिनि फैमिलीनि मेम्बार्स अंखा जों जत अबंखा म जेनुइन रिपोर्ट अमनो जों अन्य पार्टी हायखायै ताताल सागै अम हायखे जों आसुक्तुबुखा हायया म ओनली yang Silasuri Monobongkul atai Silasuri Monobongkul sektor ni अर्थात Silasuri sektor ni atai number ni yang half part Silasuri sektor ni simino tinin ojuin program rumani jotno borno lamjak sogo sini bubagrani phan taibo ratang taibo sini tiprasani bagai bubagra fight khaimatang buskango hanya hai borok jin babni bagino borok sini tiprasani yapri ragrani bagai bubagrani chobano taibo kerat khairani bagai 57 family এবং 138 voters 138 voter যে ফাইনাল রগ্ন নরক বচিনি তিনিনি সিমিন চিনি চবাও নরক ফাইমানজাক মানি বাগে নরনা হামবাই জানাগো जों नरनो लामजाक सगो थंजाक जतनो खाका हामतै खुलुमाया फर आनि साइ सिगां सानाय रक्त ब्लै नांमानि कक साइ थांबाय ख्या निरक जतनो खोनाबाय ख्या जों बसकांगो सिनि फाइट सिनि एक्जिस्टिंग नि बागैछि सिनि तिप्रा मथा पार्टी तुरि तंग करै बनि बाङैया सिनि तिप्रासा और जागाव थांग तंनानि हिके जों बसकांगो कप्लाय नानि नांनाय बस सिनि बुबाग्रानि वानसंमों दिनै सिनि आमचायाव फाइयै सिलासरि आमचाय गुराकापा आमचाय करबुगा आमचायाव फाइयै बीजेपी नि नेता रक गोबांमा फाइयै साफायनाय जे बरकनाकि ब्लै पावरफुल ब्लै शक्तिशाली बीजेपी हाया हिंके रेगा तांगरोया नक तांगरोया दिनै तामसनै दिनै पेम वाइनो काट खाइरुनाय राबार बागान हग्रोया बुरा बुरी बाता रोया अमा हाइके बरक सिगिरि फाइनाय निरनो जे ब्लै पावरफुल हाइसि अथस चिनि तिप्रासानि हामख्रायनि बागै हिंके बरनि कोनो नाहर मंकरै काइसफानो सामाया जे नन ताबक लेन पाटा रोय नै जत तिप्रासानो करबुग आमचायनि सिलासरि आमचायनि चिनि तिप्रासा जारा नक थाइनि मंकरै न जों रोय नै हिने वाइसफा बरक साफाया हाइसि निरनो सुदु रेगा तांगरोया दिनै बुरा बुरी बाता ताइरुनाय अम हाइसिमिसि सामाव अथस ब्लै पावरफुल क्लायै माने yang Silasori hoite korbuk jora daily lai soi tapor maki saitungai hachi hani bangoi जों wan chok thai je borok jotoi powerful jotoi shaktisali ungthung tiprasani bangoi hinke kok samaya tiprasani bangoi kok samaya borok tabok tumasa 28 phu जों 28 nanai phu tabok जों boskango oro 28 number Silasori monobongkol ni simi जों lekhalai ne hachi or ni simi keplai ke एक नंबर चुंबनो ले खलायनाय बाद बाकी उलो ले खलायनाय हाकिस थालायनाय 28 नंबर निसिमि जों कप्लाय मांनाय हाची कप्लाय तानि इंनि नांनाय सिनि एक्जिस्टिंग सिनि अस्तित्व सिनि तिप्रासा जदि कथां तंनाय हिके जों कप्लाय मांनाय जे केसे रक अम पृथ्वीनि कायसे रुल कायसे नेचार जे केसे रकनि जागा करिदो
जे केसे रोनी बांगोई जागा करी जे कप्लाई रोनी बांगोई छी तिने हानि बांग निरक तो बांग्लादेश बोदार और निनी 1950 नि सिमी ताबक सुजरा बांग्लादेश नि बसक गोबां फायखा त्रिपुरा ओ जों त्रिपुरासा बसक तंगमाने आगि निनी 90% जों त्रिपुरासा तंगमाने ताबकले निनी तामसनाय 30% सिंसिउ जोंसि पपुलेशन कमुकुक थांसिउ ताबक जों डेमोक्रेटिकली जों ताबक जदि फाइट खायै बसकांगो एडिसिओ चिनि अर 28 नि हते जों सुरु खायै कप्लाइं बायाके चिनि महाराजाले बाइकि कक सामासिनायबा तिनि चिनि महाराजा दिल्लीआव थाङै जेकुनो जागायाव थाङै चिनि त्रिपुरासानि ककमां सिसाव तिनि अरनि बीजेपी नेता तंनाय रहंके बरनि व्यक्तिगतनि कक सिमिसि सानाय पार्टीनि कक सिमिसि सानाय त्रिपुरासानि बाङै बर कक सामैया अमसों नुक खाहायची एडिसिओ फाइकेसी बर रमानाय फै एडिसि तमा नांबाय एडिसि बाय कोनो रुल्स नामाया अमसों 40 बছর एडिसि नि इतिहास नुखा तिनि 40 বছরनि इतिहास एडिसि राज्य सरकार যদি मंगसा खाया हंके एडिसि बाय मंगसा खायमेया जों एडिसि एम्पावरमेन्ट चाङो बर एडिसि एम्पावरमेन्ट छाया एडिसि नो डाइरेक्ट फंडिंग जों रदि हिसाखा बर रोया 125th amendment जों पास खायदि हंका बर पास खाया सिनि महाराजा बाय त्रिपुरासा एकर्ड खायमिनि ओ बतंगो अथस बर तमा सादाय एडिसिओ बर फाइके सिरोनाय फै एडिसिओ बर फाइनि सिनाया राज्यआव बु बर सेन्ट्रलाव बु बर जदि कबै नि त्रिपुरासानो हामजावै तंखांके जदि कबै नि त्रिपुरासानो बर रनानि मुसुक तंखांके बरनि यागो पावर तंग ताबो अथस रमाया तिनि चिनि त्रिपुरासा नेता र रोमान स्क्रीन नि कक साडी निनी एंजल चांगमानो दिल्लीओ अन तेरादोनो हप्ता खायजमानि बनि एगेन्स्ट कक साडी बरआसो खरां तिसावै साराया हाजि आरो जागाव जे चिनि चांगमा बाबु तो साइ थांखा आरो चांगमा हनै नाय टक मनि या हाजि चिनि मखां कसल जतनो जोंनो थांखा हंके चाइनीज सिंकी बहादुर तेबो बुटिया अमाहायके हजाउ हंखा हंके जों ताबो चिनि महाराजा आगिनि सिमि बनो वा सगुइनो त्रिपुरासानो एक खायते त्रिपुरासा बायचिमिया जों नॉर्थ ईस्ट बे एक बांनाय हनै ताबो नॉर्थ ईस्ट 1 हनै चिनि बुबाग्रा या प्रिसिएट दं ताबक सिनो और सिलासरी और सुकुनासरी ओ जदि जोंनो टर्चार खायखा हंके मेघालय खासी रक गारो रक चिनि बाङै कक सावनो मणिपुर कक सावनो मिजोराम चिनि बाङै कक सानानो निनि नागालैंड चिनि बाङै कक सावनो निरक्त आगरतला थाङै नखा जत नॉर्थ ईस्ट नि नेता रक फाइ जों बाय बाक्सा बासा फायखा अमसबा खायमा चिनि बुबाग्रा हानि बाङै जों ताबो बसकांनि एडिसि इलेक्शन जों चिनि एक्सिस्टेंस नि बागैछि चिनि अस्तित्व नि बागैछि और जागा ननो तामसनाय बेनिफिशियरी अमाहाय राबाद बागान नाय बुरा बातार नाय अमाहाय जों साया हायछि जों पहिलाव गोथां तंनि नांनाय गोथां तंके चिनि बागै जों जत खायमानाय दिनै बाजाराव नो मोबाइल पाइदि दिनै सिलासरी बाजाराव थांदि करबो बाजाराव थांदि मोबाइल पाइदि ननो कायसे कैश मेमोर नाय कैश मेमोराव आरो निनि बुमं हनै सन्जय मानिक त्रिपुरा चिनि बरंगना एमएलए नै ब मोबाइल पाइखे बनि सन्जय मानिक त्रिपुरा हि सुइरो हजाव बतानि सुइरो हजा अम कायसे प्रमाण अमनिनि मोबाइल बनो जे फसादि अमानि मोबाइल सिहि ताक सादि IMEI नाम्बार नायै अरनि अम खायै अम सन्जय मानिकनि नहि साजानाय हाजि दिनै चिनि ओ हा चिनि नाय चुचुनि चुचु बरनि सिमि तंग फाइजाक जों हाजार बছর जों अर जागा तंगजाक अथस चिनि बुमं करै अमाहाय केति प्रासानि गोबां मा चिनि हानि बुमं करै जोंनो बुमं खायरनानि बागै अधिकार रदि लैंड राइट जोंनो मारनाय हाय हनि सांखांगे बर खुसपाता रया हायसि गे तिनि बीजेपी खायनाय बरक जदि आसो पावरफुल ननो फाइल नव रेगा तांग रया हि हफाय मावके थाङै साइड चिफ मिनिस्टार न जे आनि त्रिपुरासा और जागानि सिलासरी सुकुनासरी करबगाम साइनि त्रिपुरासा रुनो जतनो नगनि बुमु नग थाइनि बुमु खायमार रै हिसाब आरो के सामाया हारि बाङै जों बुसिथाय सोबा चिनि त्रिपुरासानि बागै ताकसों जरा कक्सा सामंखाय चिनि महाराजा 2019 नि हयते सुरु खायनि ताबक सों जरा बसकांगबो खायनाय
Hai bangun jeng loge roni nang nai jeng loge tani roni nang nai nini ani joto ni bobishot ni bagai chini cerai roni bobishot ni bagai borok bini party rok phainai borok ni jono sobat thangni borok ni meeting khana di borok ni neta kok samani khana di salsa se kok samani de khana khane nai ne di neroni busani bobishot ni bagai hai hini borok kono dino saya haisi di prasani busani bobishot ni bagai jeng oma hai khainai borok ni kuno agenda kere borok ni kuno issue kere borok ni kuno demand kere borok sudu vote nane ni bagai চক্রান্ত খাইফেনে হাইছি বহুত সময় নন প্রলোভন ন ফাইনাই নগ্রনাই ফো রেগা তাंगनाय ফো হनै সানাय হাইছি নিনি বসাनि ভবিষ্যতनि बागै हिके मुंसा करे दिनै हानि बागैनो जों आसो गोदो बसर रङै जे अमाहाय जाति दलक जोंनो फेमलक मानि बागैनो जों अ जागाव सफाय दं हानि बागै जों ताबक सिलासरि मन बंकल 28 नाम्बारनि हयते जों लेखालायनो हाइছি 2026 28 नाम्बारनि हयते जों एप्लाइ होनो लेखालायनो हाइছি थांनायफ्राव जों गोसो बायचेबा सारा 600 बायसि जों কামনা কোন থানায় বড় আমলে কিরজাগো ত্রিপুরা শিক্ষারক লেখাপড়া করিরক তাবক পরিবাই লেখাপড়া হামি থানায় স্কুল হামনায় টিমা লংনায় আবনো বড় কিরজাগো হাইনি বাকি বড় তিনি থামসানো নষ্ট খাইনানি ঠিক আমনে বিসিংতৈ বনি দফানি বড় তিনি দফানো সবাই মালিয়া বড় আবো সাইমানকা হাইনি বাকি তাবকে তিনি দফানি বিসিংগো যে বড় রক তিনি ত্রিপুরা সাংতৈ গাদ্দার अब हाय गद्दार टिप्रासानो मासा मासाय खसावाय तिनि बरक चिनि टिप्रामथानि अगेन्स्ट बुबाग्रानि अगेन्स्ट बरक कक सारि दङ ओ सांग स्पीच कायसा नुखा बीजेपी नि जीएस बिपिन देब बर्मा बतौनि सा बीजेपी नि बागे थैनि मानो बीजेपी नि बागे ब जान रिमानफु जों ताबो तिनि बुबाग्रा तमसा बुबाग्रा सनज ताबुक सायाको टिप्रामथानि बागे जान रिगाइनै बतमसा पहिला जाति उलो पार्टी बसाके सालाय बहुत प्रसानी बागी जान रिमारिंग साउ बुबाग्रा जों ठीक और आचोगि तौनाय जों जतलो ते प्रसानी बागी से जान रिनाय जों कोनो पार्टी ने बागी जों जान रिगला आवन बिपिन ने सारामु चुगो नों जरि से बीजेपी ने बागी जान रिमा बाय जसि कि प्रसाना थांजागि माने हांके रि फुनुदि रिमांगला तिनि मिनिस्टर तिनि ते प्रसाहम खाय मिनिस्टर थाने पुरो बतम साखा बॉयलर खोकटिके खोकनाय सावला खोकनाय बनिदा फानि बरगला खोगिनामान डंकी हावा हाइके रिनामान रिमाया सावना डंकीरि ति प्रसारनो डंकीरिवो सावना बुकुर खोंनायनि साइड दं ति प्रसारनो बुकुर खोंनायनि साइड दं आं बरो साना मथुगो नम्बा बुकुर बावले खोगिस दंखा तिनि ति प्रसार सिक्लारनि बुकुर तिनि ति प्रसार स्टुडेन्ट्स अफ तापन स्टाइपेन्ड मायाखो बरो स्कॉलरशिप जे थाने फादारा जे परि तने बिएड खाइ तने तापन स्कॉलरशिप मानियाखो बरन बुकुर खोकजा खाइनां तंहाबले शिक्षा जरिसे चिनि ति प्रसारनि बिसिङो शिक्षाव जरिसे जों कम्प्रोमाइज खांखे चिनि ति प्रसार बुसखां आगु थांमांगला हायनि बागै बर शिक्षानि बिसिंति शिक्षा कामरिया रिया खाइ जों दा बगै तन नामसुङो अबाहाय बर स्किम चलि दङ गोबां मा चिनि ति प्रसारनि बिसिङो गाद्दार आगेफोर ति प्रसार ति प्रमथा दंफ्रुं खांखे ति प्रसार लंग लिव ति प्रसार बै थैरिनाय जे जागा थांफोरो ति प्रसार बै कक सानाय किन्तु ति प्रमथाव त कुनो बेआइनि खायनानि बागै सुजुग करै ति प्रमथा रांचानानि बागै सुजुग करै अ रां माचालियानि बागै बर ति प्रमथया करै जे जागा रां माचाना नायो बीजेपी नेशनल पार्टी बर थांनि जॉइन खायगा आरो के रां माननाय हिनि किन्तु बर जॉइनिं खायफोर त सा बीजेपी दंफाना जों ति प्रसारनि बागै कक सानायनि दा परितो संग्र बीजेपी जॉइन खायबार मानि परिव रोमान स्क्रिप्ट नि बागै आगेफ्रो उनके कक साव ताबो रोमान स्क्रिप्ट नि बागै कक सा सारा गया जे कोनो ति प्रसार नेशनल पार्टी खाइ तंगनार कोनो दिन ति प्रसारनि हामख्रायनि बागै कक सावैसे मानिया बर एलाउ से करै जे कोनो बर स्पीच रिनानि सिका जे कोनो प्रोग्राम कक सानानि सिका बरनि मास्टर बरनि लीडर बुकुं कलर बनार थांनि से अमो हाय ब बाहायके साजाय कक आबो सिगां थांनि रिहार्सल माखै बर साइरो हजागो अमो हायके सादि थांनि बॉयलर खुंनायनि सादि आबारनि साइरो दागिर हजाखांगे बर थांनि बॉयलर खुंनाय पुन खुंनाय आबो खुंनाय नै ति प्रसारनो बर हमकिरु हायनि बागै
2021 जे चिनि फान फुनुमानि न जों आबनस्लाय गोबां फान के जों 26 फुनुंनाय 23 जे जों फान फुनुमानि हाय आबनस्लाय बिसि गोबां जों 2028 जों फाइट खाय फुनुंनाय गोबां बर' प्रश्न खायो लास्ट फाइट माने बिखौ लास्ट फाइट बर' फाइट लास्ट फाइट नि बुमम जे कोनो फाइट बुजियाखौ बरतम नहीं आगे फुरो विश्व जुद्ध फुरो ताबुक जुद्ध थागे ताबुक पाई थांगिया जुद्ध 2 बছর 3 বছর 4 বছর अब हाइके कन्टिन्यू थांगो जेला लास्ट फाइट मीनिंग तमो लास्ट फाइट मीनिंग का अबनो जे चिनि मानथाय मान्यसा जों फाइट खालाय थानाय अबनि मीनिंग से चिनि लास्ट फाइट के ताबो